Hello everyone, खुलुमबाय and welcome back to About Bodo Celebrities YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube channelआवहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर. So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै. ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर. So लोगोफोर मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो इउटिउबार गेमस्रि दैमारि बिथांनि बे गोदानै फैनो गोनां आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोजोन मोनबाय. ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअजों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन उत्पल बसुमतारी बिथांजों लोगोसे गेमस्रि दैमारि बिथांखौ आरो बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि कोरियोग्राफ आरो डाइरेक्शनखौ होदों मालेन नार्जारी बिथां. ओमफ्राय लोगोफोर गोजोन मोनबाय बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअखौ जों UBCनि प्रडाक्शन इउटिउब चेनेलावहाय नुनो मोननो हागौ दि लोगोफोर. बाट बियो सियर नङा दि लोगोफोर जों बे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ UBCनि प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव नुनो मोनगोन ना मोनमारा. लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आं जा एसे डिटेल्स कालेक्ट खालामना मोनदोंमोन आं नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामबाय. बेयाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय. स' लोगोफोर गेमस्रि दैमारि बिथांनि बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि शुटिंआ जागायबाय एबा सोलिगासिनो दङआनो. स' लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि शुटिंनि लकेशनानो जाहैबाय अरुणाचल प्रदेशनि टावांआवहाय दायो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो. आसा खालामो जों बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन. ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो. स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन. नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय. स' लोगोफोर गोजोन्थों.